खुलुमबाय नमस्कार आं एपिपिएल हान्जानि मिडिया सेलनि नेहाथारि जानानै श्री श्री बिमा दुर्गा देवीनि गोजोन फोरबोनि बे गोजोन बुब्लियाव दुलाराय रायजो राजा सुबुंफोरजों लोगोसे बिटिआर हालामनि गासै रायजो राजा आसाम रायजो आरो दुलाराय भारतनि नोगोरारिफोरनिसिम दुर्गा फुजा फोरबोनि गोजोन बुब्लियाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनाय आरो अननाय जासिहरबाय। मिजिं खालामदों बिमा दुर्गा देवी शक्ति देवीया दुलाराय सुबुं माहारिनि गेजेराव गोजोन खौसेथि अनलायनायखौ गोख्रों खालामनायाव जेब्लायबो जोंनो बोर सारस्रिहरगोन। फैबाय थानाय समाव बड'लेण्ड हालामा सुबुं माहारिनि गेजेराव जेरैबो दावगासारनाय जौगाखांनो हानाय थासारि फारसे बिमा दुर्गा देवीजों लोगोसे आफा बोराइ बाथौआ जोंनो बोर सारस्रिहरगोन। बेखौनो दिनैनि बे दुर्गा फुजा फोरबोनि गोजोन बुब्लियाव आनान गसाइ आरो दुर्गा देवीनिसिम खुलुमनाय सिबिनाय बावहरनायजों लोगोसे फिन दुर्गा फुजा फोरबोनि गोजोन बुब्लियाव दुलाराय रायजो राजाफोरनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय सिबिनाय खुलुमनाय जासिहरनाय लोगोसे बयखौबो साबायखर आरो गोजोननाय जासिहरबाय। गोजोन्थों, धन्यबाद।